जों तिनी उपनिर्वाचन रगै धनपुर एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिनि जिनि प्रथम सारिनि जारा तिप्रामथानि वारियर्स जंति आसुक लैखे एवं वन एंड ऑल सेंट्रल कमिटी जे गाइडलाइन बरनो रहरनाय आ गाइडलाइन बबो हाइंनाय बाहिक्लाय जों इलेक्शन नि सामं तांनाय आबनो तिनि जों कक्साब लैखे मककबो जों साक्लायनान मुजुङो जों सियो जे भारतीय जनता पार्टी एबा सीपीएम फांखा विभिन्न बदल बर खूब गुड इलेक्शन मैनेज खालामनाय जों सब समय नुगु इवेन 21 बछर आंबो पलिटिक्स नुखा आरो चिनि सिनियर लीडर रक दङ आंकाल अनंत दङ तारबि दङ दे आर मोर सिनियर टू मी चिनि समस्त अभिज्ञता फानांगै आगामी उपनिर्वाचन तिप्रामथा नि जे दाबी सेंट्रल गवर्नमेंट ताबुकबो लेरि तनमानि आबनो दाक्ति माननानि बागै जों चिनि स्ट्रेटेजी घोषणा खालायनाय एवं अ स्ट्रेटेजी न सामुंग फुनांगनान बागै अरनि वारियर्स रक इनक्लूडिंग अमिय दयाल नवातिया डेविड मोरा सिंह अमलेंदु नवातिया तारपरे चिनि ककबरक फिल्मनि विख्यात एकजन एक्टर रकी मोरा सिंह अमहाय चिनि गोबां मालिपद त्रिपुरा संरक दङ वन एंड ऑल जों जतनो सहमत तिप्रामथा नि जे आइडियोलॉजी न स्ट्रंग खालायनान बागै जों निर्वाचन जापि खालायनाय एवं सेंट्रल गवर्नमेंट न दाक्ति के चिनि डिमांड रेनानि बागै आ स्ट्रेटेजी न जों इमप्लिमेंट खालायो हामबाय।